Okay, so hey guys, welcome back again. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ दिनै एकदम फिनसे बरायफिननाय जाबाय आरो दिनै भिडिअ ओरैबायदि धामाका जानो थांगासिनो आंसो दायो बड' मेजिक दायो ब्र'आ आंनो मेजिक देखायगोन मा मेजिक देखायगोन खनसे खोन्थाना होदो प्लेइंग कार्ड मेजिक औ ओमफ्राय बिदिनो क्रासखौ नोंनि माने माइन्ड रिडिंखौ खालामनानै माने आं क्रास नोंनि क्रासआ सोर बेखौ माने एसे दिखिनो नाजानोसै आरो ना ओमफ्राय बेनि उनावहाय दिरुंनि आच्छा दिरुंआ आं मार एक्साइटेड जाना दं नायनो आरो नोंथांमोनाबो नाय भिडिअखौ नायाबा लुकसान जागोन नोंथांमोना दिनै ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांगोन मानोना दिनैनि मेजिकखौ नायनो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे नामा स्टार्ट खालामसै अके এই मेजिकखौ स्टार्ट खालामसै फार्स्टआवनो दिरुंनिखौ खोन्थागोन होनदों ब्र'आ एबार दिरुंखौ खोन्थागोन देखायना लाग्रोनोसै बेयो ओमफ्राय नोङो बेखौ लानांगोन इमा ब्लेड आरो ना ब्लेडजों मा खालामनांगोन मानसिखौ हानांगोन नामा मानसिखौ हानाङा आच्छा दिरुंखौ हानांगोन आरो ना आच्छा अके दायो मा ससेयाव नांगौ इयो माने सासे मानसि नांगौमोन औ माने एसे हमनो आरो ना औ ब्र' नै दिरुंखौ हमफैलाय माखौ दिरुंखौ हमनांगोन औ एसे हमलाय जों एसे गसंसै नै दोंसेल' दे केमेरायाव देखायगोन नामा नोङो केमेरायाव दोंसेल' नै गाइस नोंथांमोना नुखादों आरो ना नै दोंसेल'खा नै आंनि आखायावबो जेबो गैखाया इनि आखायावबो जेबो गैखाया आरो ना दोंसेल'खा दे अके दायो नै बिथिंबो जेबो गैखाया गैया दोंसेल'खा आरो ना नुदों जानांगौ नोंसोरो केमेरायावबो औ नुखादों दे ओमफ्राय दायो जोङो जेनेबा मेजिकखौ सुरु खालामनोसै आरो ना दायो नैयाव हास'दो नैयाव आंनि हास'नांसिगोन आरो ना ब्र' हास'लाय अके नै नोंथांमोननि सिगाङावनो हास'गोन नै हास'बाय दं अके तुक्रा जाबाय आरो ना औ तुक्रानि जाबाय औ दोंसेखौ हास'बाथ' गेजेराव हास'बाथ' दोंनै जाखागोन औ दायो आं बेखौ खाज्रायना लानोसै आरो ना आच्छा थ' बेखौ आङो खाज्रायबाय आरो ना औ ओमफ्राय एसे खाज्रायबावनोसै खनसेखौ जाहाथे बियो गलाङा आच्छा गाइस दोंनैमोन माने गेजेराव हास'ना तुक्रानि बनायबाय आरो ना दा बेखौ खाज्रायफिनदो नै गेजेरावनो दङ दाबो औ गेजेराव खाज्रायबाय आरो ना औ दे ओमफ्राय दायो नोङो इयाव हम आरो ना सासेया औ अके ओमफ्रायो सासेया जाहैबाय नैयाव हमनायाव सासे इयो ना अके ओमफ्राय नैयावथ' दङना दाबो औ बेयाव जास्ट ओरै खननांगौ आरो ना माने हानि पावार दैनि पावार मानिबा पावार आं खननानै फुननोसै नामा नोंबो जागोन अके गाइस आङो नै हाग्रादोनो फुननोसै आरो ना नै आं लाबाय बेखौ होनांगौ ना फु दे ओ माय गड बोरो बिनि खाज्रायनाया तुक्रा जेबो बोखारखो ओ माय गड टेलेन्टेड जोंहा बिथाङा बिराद मोजां नांदों आरो ना गाइस माने तुक्रानि हास'खानायखौ बोरै बेफोरबायदि जरायफिनखो आसरित जाथावना नङा होमबा दाथ' मोनसे मेजिक देखायखांबाय बेनो आरो आङो एसे देखायबावगोन आरो ना जेनेबा सिगांनि भिडिअआवबो लोगो मोनलायबाय थाखादों जोङो खिन्थु मेजिकखौ देखायाखैमोन औ दायो आङो प्लेइंग कार्डनि मोनसे देखायबावगोन आरो ना दाना प्लेइंग कार्डनि देखायगोन भिउस जागोनलै मानसि गैयो दायो प्लेइंग कार्डनि देखायगोन आरो ना आङो औ दायो जेनेबा जायफोरा प्लेइंग कार्ड गेलेयो बिथांमोना जेनेबा बेखौ मिन्थिगौ दे मा होननाय जेनेबा मा कार्ड बेखौ मिन्थिगौ माने गुलाम होनना बुङो बेखौ सेंग्रा आरो ना मिन्थियै मानसिफोरा सेंग्रा होनना बुङो गासैबो बे बेलेग कालारनि गुलाम माने बे जायखिजाया जेलाय जाया एखे खिन्थु बेखौ सिरुवा होनना बुङो इटा होनना बुङो बेखौ कालापान होनना बुङो आरो ना थ' ओमफ्राय ओरैजाय देखायनोसै आङो ओमफ्राय बेयो नैयाव फैलाय सासे नोङो जायखिजाया अके ओमफ्राय नैबे ना बेलेग ना ओमफ्राय गोसोआव लादो गाइस नै कालारखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो ना आच्छा नोंबो गोसोआव ला आच्छा नैबे इटा ना इटा अके ओरै खालामबाय आङो आखाइखौ ओरै खालामलाय आखाइखौ ओरै खालाम नैखौ माने माबाखौ केमेराखौ इयावनो देखायबाय था नङाबाथाय मानसिफ्रा एडिट खालामदों माबा खालामदों होनना सानो आरो ना ओमफ्राय दायो नैयावहाय गांनैल'सै ना इयावहाय दङ मा इटानिया दङ ना इटानिया दङ जेनेबा बेखौ 1 2 3 बे कालारा चेन्ज जाबाय इयो इटाबो नंला जेबो नंला नायलाय कालारा मा आसरित अरे भाई गाइस नोंथांमोननि मेगननि सिगाङावनो देखायदोंमोन आरो ना इटा कालापान एन्ड सिरुवा ना ओमफ्राय नै इटाखौ दोन्दोंमोन नों जेबो इदिट बनायाखै दे गाइसमोन नोंथांमोननि मेगननि देखा देखि सेरावनो ब्र सासेनि आखायाव दोन्दोंमोन ओमफ्राय दायो नै ब्रनि आखायाव लोगो चेन्ज जाफैबाय आखाइ मेवदोंमोन ना चेन्ज जानायाव जेबो मेवाखै ना आच्छा आन्दाज मोनाखै आरो ना माने केमेराखौ साइडआव लांनानै जाहोना जाबाय माने गोबां मानसिफोरानो एडिट सानो एडिट होननानै सानो एडिट होननानै सानो आरो खिन्थु बेयो एडिट नङा नोंथांमोनानो नुखाबाय
इखो लाइभ शो होनना हासिगोन आरोना लाइभ शो होनजायो oh my god आरो मा देखायगोन दे मोनसे आरो मोनसे देखायनोसै आरोना नोंनि क्रासखौ आङो देखायनो नाजागोन आरोना आंनि क्रास अके आंनि क्रास oh my god गास फाग्ला खालामगोनलै आरो नोंथांमोना जुदि बेफोरबादि लाइभ मेजिक नायनो लुगैयो बिथांखौ खबर खालामबानो जाबाय डिसक्रिपशनाव नाम्बार होजागोन ना फन नाम्बार होजागोन बाट नोंसोरो जानला मानला नाम्बारखौ लानानै ओरैनो हाय हुइ मा खालामदों मा मादों बेफोरनि थाखाय रावबो SMS खालामनाङा जास्ट नोंथांमोना मिथिनो गोनां जिखिनि मिथिनो गोनां बेखौल' सोंहरबानो जाबाय आरो लोगो हमनो गोसोबाबो लोगो हमबानो जाबाय आरो जानला मानला कल खालामनाङा आरो आच्छा सरि जासिगोन क्रिसमासनि टपि दांसोदांलै क्रिसमासनि टपियानो थ' आं बेखौ देखायग्रोनोसै आरोना एसे नोंनि क्रासआ नंगौ नङा आंनि क्रास गेमस्रि आब' नङा दे आब' गेमस्रिया नायदोंब्ला गाज्रि मोननाङा बाट आंनि क्रास सासे दं गाज्रि मोना दे आब' दे इबो गेमस्रि आब' नै गांसे गांनै औ गेमस्रि आब' गांनै जाबाय बेबो आब' गेमस्रि औ बेबो आब' गेमस्रि नै नोंथांमोना नुबोदो जानो हागौ नै बे आब' गेमस्रि नंगौना नङा गाइस कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नैबो आब' गेमस्रि गांब्रै जाबाय ना आच्छा बेखौ दोनथ'नोसै बेबो आब' गेमस्रि नै टटेल खैखान जाखो टटेल गांबा जाबाय दां गांबा औ अके ओमफ्राय होमबा इ नङा नोंनि क्रास औ बे नङा होमबा आं बेखौ थनफिनबाय बे आंनि आब' गोदैसो आब' गोदै औ आब' गोदै आब' लिंनाय आरोना औ आब' लिंनाय दोनफिनबाय अके जाफिनबाय आरोना आब' गेमस्रि गाज्रि मोननाङा औ बेयावनो दोनफिनबाय अके थ' आं जाफिनजोबना लानोसै नङाबालाय नोंनि बे क्रासानो आब' गोदै आंनि आब' सना क्रास सानदोंमोन आंनि क्रास नङा आब'आ थ' इखौ इनि आखायावनो होबाय आङो औ आंनि आखायावनो होबाय नै आखायाव माबा ओमफ्राय नैयाव नायदो आरोना इयाव माबाफोर जेबो गैया ना दं नामा नै उल्टेनाबो आच्छा जेबो गैया नै जेबो गैया बेलथायजोबखाबाय आरोना नै सोफिनबाय ना थ' इखौ नोङो इयाव सोना दोन नोंनि बेखौ आंनि आखाइजों सोनो आच्छा आंनि आखाइजोंनो ग्लब इयावथ' जेबो गैलामोन जेबो गैया नै जास्ट सोनायाल'सो गेमस्रियाल'सो औ दा फोथायनाय नङालाय आरो दा एडिटसो सानलायगोन औ एडिटसो सानलायगोन देलाय खनसे देखायबावनोसै आं नै गेमस्रि आब'आनो नै फेस टु फेस मेगनजोंनो सोना देखायनोसै आं औ दे मेगनजोंनो सोना खोन्थाय दे नै सोबायना औ आच्छा बयबो नुबाय औ नुबाय 1 2 3 ओरै खालाम नै 1 2 3 ओमफ्राय नैयाव बेखौ नोङो नायदो बेखौ बेखौ नों फुवारना नायफिनदो माने बेखौनो दिहुनफिनबाय आरोना ओमफ्राय नै इयावबो नायनो हागोन नोंसोरो इयावबो दं सानलायगोन गैया नै जेबो गैया बेखौनो सोदो बेखौनो दिहुनदो आरोना आच्छा ब्र नोङो इखौ खुलिना गांसे देखायलाय खुलिना देखायदे गांसे देखायलाय ओ माय गड आब' रिंकि माने आंनि क्रासआ बेनो आरोना रिंकि नै आंनि क्रासआ ओंखारबाय आरो बेफोराव आरे इया गेमस्रिसो दंमोन बोरै रिंकि जाखो आरे बेलेगखौ खुलिलाय रिंकि बाव नै ओ माय गड गासैबो आब' रिंकि आरो दिहुनलाय सब आब' रिंकि जाजोबगोन ना सब आब' रिंकि आब'बोनो क्रासबोनो जागोन दा क्रासबो होनजागोन बारा आंनि फेभरेट आरोना आरो रिंकि बाव नै आरो रिंकि बाव नै ओ माय गड टटेल गेमस्रिया 5 मोन 1 2 3 4 5 आंदो 5 दायो बेनो बेजिकआ बेखिनियानोमोन आरोथ' गोबां हाबावो खिन्थु भिडिअआ गोलाव जागोन नाङोना नोंथांमोना ओइ हिनजावफोर खारफानाय हायना मुलिफोर दंबा आंनो हरफादोलै हायो बाक्सानि हरनि जिनो सासे लाइभ लोगोफोर लाइभ नोंथांमोना नुखादो जानो हागौ नोंथांमोननि सिगाङावनो देखा आं बे जलंगाना मायाव सोना होदोंमोन बेखौनो दरनफिनदो गेमस्रिनि जायगायाव आब' रिंकि जाफैबाय आं जेबो बुंथ'ला गाइसमोन नोंथांमोनहासो बोरै मोनदो प्लिज कमेन्ट खालामनो दाबाव नामा आरो बिथांनि चेनेल दं बड' मेजिक नोंथांमोना मेजिक जुदि नायबाय थानो गोसो डिसक्रिपशनाव थांनानै लिंकआव क्लिक खालामबानो जाबाय बड' मेजिक एन्ड साबस्क्राइब खालामना फैबानो जाबाय 4K नि खाथियाव दं बयबो 4K कमप्लिट खालामना होबानो जाबाय बेनो आरोना गाइसमोन दिनैनिया नोंथांमोनाबो नुखाबाय आंबो नुबाय लोगोसे भिडिअ नुबाय थादोंमोन खिन्थु भिडिअ इडिट सानदोंमोन आंबो नोंथांमोना जेरैबायदि सानदों खिन्थु इडिट नङा आं दिनै लाइभ नोंथांमोननो देखायबाय आरो आंबो नायबाय नामा ब्र दे आंबो हिनजाव खारफानाय माबा हायना मुलिखौल' नों बनायना दोनथारदो हायना मुलि खारनायखौ दा एसे सिरि हरनोसै दे माना गाइस नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन जुदि भिडिअखौ एसेबाबो नायना मोजां मोनदो लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालाम दाबाव बाय